Mundulan no ay nemela. Hey guys, welcome back to our YouTube channel. Looking for after a long time. Mane dini mun season looking for mse long ride ni takai engkardar na. Mane looking for bear long ride ni takai ang mane 1 year ni friend mane mangan na ke planning kam gasin na gitu what problem ni takai mane jana mane jeng ha looking for alai dong ode adi kasi dong mape Gwrbw to Gwrbwra angni noni fry 213 kilometer ha to दाइजों फार्स्टआव लोगोफोर Gwrbw आदिलावना थाहैगोन आलाय जायगा बिनिफ्राय जोङो अरुणाचलखौ जों बे सांहाय लोगोफोर एक्सप्लर खालामनानै माने जों न'सिम फैगोन आरोना टोटेल 1000 किलोमिटार लोगोफोर राइड जानो हानाय माने 1000 किलोमिटार राइड माने आं बिदि आंनि बाइकजों बिदि माने खालामनाय जायाखै आरोना फार्स्टलि थ' नैबे जागोन थ' आरो आंनि बाइकखौबो आङो दायो माने मा होनगोन दा बुंनोबो एसे गाज्रि नाङो माने आङो फाननोबो एसे नागिरदों लोगोफोर थ' सोरबाफोर इन्टारेस्टेड बा माने एसे कमेन्ट खालामनो हागोन आरोना माने आं दायो लोगोफोर बाइक देखागासिनो दे माबा मोनसे लोगोफोर फिसा लाइफआव माबा मोनसे आपग्रेड जानाय मोजां लोगोफोरना थ' लोगोफोर नै दायो थांनो थाखाय रेडि लेट्स गो टु Gwrbw रेडि दे थेंक इउ ओके long ride 1000 किलोमीटर लोगोफोर दे सब लाजोबबाय रेनकट नांगोन ना ग्लभ्स नांगोन ना जेकेट डाबल सब लाखाजोबबाय थ' नायदो लोगोफोरनि बाइकआनो बेनो आरोना सोरबाफोर इन्टारेस्टेड बा बेनि थाखाय नङा आंनि बाइकखौ नङा होमबा 220 220 नों बोरै खानाय बिदि खानोसै आरोखि लोगोफोर ना बिदि खानानै मिथि बोरै लानोसै नि माने खासे लोगो जगोन ना पेलेन जगोन बिब'नि जाहा थांफा लुगैदोंमोन जां बरफ नायनो लुगैयाखै दे होमबालाय दा लोगोफोर आं माने आं बुंनाय जायाखैमोन दे माने दिनैनि राइडआव आंजों लोगोसे थांफानाय जोंनिया मनु हेलौ दा दिनैसो फार्स्ट टाइम देखायनोसै नैबे जाबाय नै मुनुलानि न' ओइ नैबेला ओइ बे जाफुंबायसो मुनुलानि ओमफ्राय दा जों मा थांगोन where Gwrbw are you excited मा लासोगोन दे जोंनिया बेटाया मा खबरलै फंबाया नै नायना लादो मुनुलानि फंबाय देग्लाय मिथिं गिदिर ने बा माबारै लेटार लाखिथारनांगोन लेटार बेटा लेटार लाखिबा नै बाइकखौ नुनो होखाबाय मालायसो निउ गस्ला निउ जुथा नै जुथाखौ मोनैनि थाखाय जि गाबबायलै इयो भगबान गुवाहाटियाव जि नागिरबाय माने दखानिफोरासो उल्था दाय जायो आरोना मोनाबा दखानिफोरासो माने दाय जायो उल्थासो गुवाहाटि फानसि बाजाराव जि नागिरखाबाय बेसे नागिरखोलै 10थासो दखान हाबबायना नै थगायदो सिटि सेन्टारनो फुटबल लानायखौनो थारैनो लागोन र' जोबनाय सिटि सेन्टाराव 10,000 नि सिङावनो जुथा गैया ओरैबायदि डेन्जार 10 20 30 40 50 80 गाहाम मोनो आरोना तेरा घर जाएंगा मिथिबायना लेट्स गो नों साया मथो साया लाजिदो फैनो बाय बाय थांसैजा आरो सानथाम उनाव लोगो मोनगोन सानथाम उनाव लेट्स गो आखायानो होथेबायलै थौ Gwrbw र' मोनसे रुट देखायनाय आं दाबो थ' लोगोफोर नायदो दायो जोंनिया बेसेबां किल'मिटारा वेट 39,405 किल'मिटार दे 39,405 किल'मिटार थ' नायनोसै जोंनिया सफैसान्दि बेसेबां किल'मिटार जायो थ' लोगोफोर नै सफैबाय टंला फुल कर दो 1300 कर दो 1300 र' हो ना थ' लोगोफोर नै फुल जाबाय 1341 1300 दे 1300 थ' लोगोफोर नै दायो सफैबाय रौता आरोना थ' बेयाव माने जोंनिया बेटिया माबा गैया हेलमेट गैया थ' बेनिखाय हेलमेट नागिरगासिनो माने नै हेलमेट स्टर मोनसे मोनदों र' रौता दै बेनो आरो बिराद लं राइड ना 1000 किलोमिटार थेम्बालि नामा उइदाउट हेलमेट पट माने खस्थ' जागोन आरोना थ' बेनिखाय हेलमेट लानोसै वाव इट्स माय ड्रिम कार नै XUV700 लाखादों सानसे उनाव लागोन दे अके बा दाय खुसि ना दा नै नैखौ पसन्द जाबाय भेगानि भगबान नालाय बाइकखौ नालाय बेग दे माथो खालामनोसै ना लं राइड हिसाबै दे वाव मा होनदों कार थानायबा ना र' लोगोफोर नै सहैलायबाय राइन' रेस्टुरेन्ट थ' माने
सरि हा माने लोगोफोर जोङो माने बेरायनो थांबा माने आंहा गफ' गैया नालाय थ' बेनिखाय बे लामानि नाजाराफोरखौ एसे माने देखायनो हाया आरोना जास्ट जों लाखिबाल' माने भिडिअ खालामनाय जायो आरो बे बाइक सालायनायाव भिडिअ ओरैनो गाहाम नाङा आरोना आरो बनायनाबाथ' जोंहा मुनावसो मोननांगोन थ' दायो जिहेतु 12टा जाबाय थ' दायो नालामा रायन' आं माने बेस्ट आरोना आं माने बे सानजाहा फैदोंबा माने आपार आसाम फैदोंबा नियाव हाबलांखायो आं बे जाबाय माबायाव दोङो मा होनो रौतायाव दङ नैबे रायन' रेस्टुरेन्ट एन्ड ढाबा अके जानोसै बरियानो ओमफ्राय थानानै डाइरेक्ट बाव थांगोन थांगासिनो नन स्टप दे नन स्टप तेजपुराव एसे हाबनोसै बिनिफ्राय डाइरेक्ट गहपुर लांसै लेट्स गो क्या खाएगा थ' लोगोफोरनि नायदो बिदि आरोना सिङाव मोजाङानो सान्ति जानो हायो आरो बेयाव सान्ति आराम जेबो भिर गैया भिर जाया आरामसे गोसो बायदि टाइम स्पेन्ड खालामनानै जानो हायो क्या यार अरे मा जारौ जारौ फेभरेट आंनिबो आं दलखौ दायो नै जाखांबाय रायन' ओमफ्राय लोगोफोरजों डाइरेक्ट थांसै तेजपुर हा ना वाव थ' तेजपुराव मोनसे पार्क दङ थ' बेखौ माने नायनो हाला खालामबाय आरो बियो थ' तेजपुराव पार्कआव हाबखांनानै सिदा जों नन स्टप थांसै ना गहपुराव थ' गहपुराव हरसे थानानै आदिलाम थानानै ओमफ्राय जों अल अरुणाचल बेरायनोसै प्लेनिं आरो बियो थ' नायनोसै जाया प्लेनिङा ना मा बुङो मा होनदो मोनहैग्रोसै दिनैनो बेरायनो जाया जागोन मोनफ्रोमखौबो आं माने खोन्दो बिदि होगोन आरोना स्टेप बाय स्टेप भिडिअ मोनबा जानो हागौ लोगोफोर नै जों माबा मोनहैसिगोन तेजपुर खिन्थु नायलाय लोगोफोर जागाया मा जाजोबखो ओरैबायदि गुफुर माने गासिबो माने बे खुवा नङा दै हाद्रि गोजासो हाद्रिनि दुमुहा होनांसिगोन नै नुखायाथि आयु आं एसे बोना देखायनो र' लोगोफोर नाय नै फुल हाद्रिनि हाद्रि डेन्जारलै लोगोफोर नै फाइनालि तेजपुर दायो तेजपुर ओमफ्राय लोगोफोर नायदो नै बुरलुंबुथुर नै दिनै बार बारदोंना ओरैबायदि डेन्जार लामा जादोंना लैथो बायदि जादों लैथो बायदि लेहेरा ओमफ्राय दायो गहपुरा नैबे जायगानिफ्राय आरो 120 दंबावो आरोना आरो 120 किल'मिटार भन्टि आरो 120 किल'मिटारसो थांबावनांगौ लोगो दे थ' दायो एसे रेस्ट लानो थाखाय हाबबाय एसे बुरलुंबुथुरा बेयाव तेजपुरनि बुरलुंबुथुराव ओइ नायफैलाय मारै बारबोदों लोगोफोर नायनो ओइ नै लोगोफोर नालाय बालाया मारै बेफोरनिफ्राय फैदो धुलाया ओइ थिना हर नै बे माबानि बुरलुंबुथुरनि बालानिफ्राय लोगोफोर धुला ओरैबायदि बुदोंना नालाय फुरा जोंनि माबायावनो बेयो तेजपुर एलेकायानो फुरला फुरलि आरोना जोंनि ड्रेसा नाय फुरला फुरलि जागासिबो फै ओरैनो फैना नायनो फै नै बोरै जादों लेहेरा लैथोआनोसै लैथो लोगोफोर दायो जोङो गहपुर थांनायनि सिगाङाव मोनसे पार्क दङ खाथियावनो माने बेयाव खंगुर हाजोनि जिङावनो बे पार्कनि नामखौ बावगारबाय आं थ' बेयाव माने हाबोनो नैबे हाल्ला खालामबाय थादो हाल्ला आयो नालाय बेगाब जि गोदोरखानो आयु मा लासोखोथाय थ' बेयाव माने बे पार्कआवनो एसे हाबनानै सिद्दा होलांसै जेबो लाखिनो गैला सिद्दा गहपुर लोगोफोरनि पार्कआ नैबे जाहैबाय चित्रशाला उद्यान थ' नैबे आंनि सेकेन्ड टाइम नै पार्कआव चित्रशाला उद्यान हेलौ फैना बोरै मोनखो ओमफ्राय माने बुरलुंबुथुरनिफ्राय फैनाय बे माबायानो धुलायानो नै फुरा नाय पार्कआव नायनि गुफुर माने बुरलुंबुथुर जिङाव ना गासैबो थ' बेनिखायनो जों सानदों मा सां बुरलुंबुथुर जिङावसो माने सां बिदि जेनेबा तेजपुर खाथियावसो माने सां बिदि धुला जानांगौना आरोना दा मिथिबाय जे बालानि थाखाय जादों बार बुरायनि थाखाय थ' लेट्स गो थ' नायदो नै बेफोरनो आरोना बरबुरियानि चित्रलेखा उद्यान वाव बरियालै
जुद्रिनो नङा नै पार्कआव आं लोगोफोर दिनैनिफ्राय 2 years सिगाङाव फैदोंमोन दे माने नोंथांमोना 2 years सिगाङाव आंनि भिडिअ नायबा नुगोन आरो ना माने जों मोनसे स्कुलनि ग्रुपजों फैदोंमोन कलेजनि ग्रुपजों खैराबारि कलेज डिग्री हा थ' नायदो वाव दुला र' एसे मोननैसो देखायबावनोसै नोंथांमोननो थ' नै माने बेफोराव नै बहुत पुराना अन्थाइ दङ दै बेफोर माने गोदो राजा महाराजानि दाना गालांनाय अन्थाइफोर नै बेफोराव गोबां माने नै मुसुखा बुंनांसिगोन ना अन्थाइजों बानायजानाय दानख'नानै बानायजानाय मुसुखाफोर दङ आरो नै थ' बेफोरनो लोगोफोर चित्रलेखा आंनि सरि आंनिया चित्रसेला जाबाय थादोंमोन चित्रलेखा उद्यान तेजपुर वाव कापोल्स ओइ लोगोफोर ना गोबालायगासिनो माथो बुंबावनोसै थ' लोगोफोर नै दायो जोङो बे जायगानिफ्रायसो भिडिअ लानोसै थ' थांनायनि सिगाङाव नै दिस इज एर'प्लेन CS117 नो इन्डियान एर'प्लेन वाव बिदि आरो ना खिन्थु नैबे अरिजिनेल नङा जानांगौ ना नंगौसोलै ओइ नंगौ जानांगौ अरिजिनेल नंगौ नैबे सागाफोराव मिथियो दा लोगोफोर सोरबाफोर मिथियोबा बुंलाय बे चित्रलेखा उद्याननियाव बे प्लेना अरिजिनेल बायदि नागिरदों आं मानोना तेजपुराव दोङो जोंनि माबा फाइटार प्लेन माबा दोङो मा होनो दा बिनि बिरखंगाथोन दोङो जानो हागौ आरो ना थ' लोगोफोर नाय नै माने तारहाला दोङो आरो ना तारहाला नै अरिजिनेलानो बिनि सानै जागोन नै बा दिनै र' नायनो दा उनथिं मा दोङो लोगोफोर अरिजिनेल खिन्थु खख्ला सिङाव हा माने बुस्थुआ अरिजिनेल खिन्थु सिंनि इन्जिनफोरखौ बख'जोबनाय नै सिंनि टार्बो इन्जिनफोरा गैया आरो दायो नै रेडि अके थांनोसै माने ओमफ्राय नियाव ओरैबायदि बया नियाव माने जनानै नियाव माने प्रग्रामफोर जाबा नायनो हागोन आरो ना माने प्रग्रामफोर जायो खोमा आरो ना खिन्थु जाखागोनबो नै लाइटआल' दोङो साउन्ड बक्स दङ ओमफ्राय नियाव मा दोङोथाय फट' लोगोफोर नै दायो सफैबाय बिश्वनाथ सारियालि थ' फार्स्ट टाइम एट बिश्वनाथ सारियालि माने जोंनिया नै बेटिया माने गोजांदोंमोननो थ' बेनिखाय एसे लाखिनाय जाबाय थ' बेनो आरोना नै थ' दायो जोंहा बेयाव जेबो खामानि गैया डाइरेक्ट थांगोन जों लोगोफोर गहपुर दै थ' बेनिफ्राय गहपुरा अलमस्ट 75 to 80 किल'मिटार दंबावो आरोखि हा माने मोननो हागौ आरो ना नुनो हागोन आरो 80 किल'मिटाराथ' मोनखाबाय आरो खोमसिखाबाय ना थ' लोगो मोनसे डाइरेक्ट आदिला न'ना दा लोगोफोर नै फाइनालि सहैबाय गहपुर ओमफ्राय नै दायो जों फैनानै लाना फैलै फै बेटि फैना बे माने इसानि जोंनिया बेटिलानि मुनुलानि बिनानाव आरो ना फैना हाय होनना बुं नै जोंनिया आगैखौ गोदो बेसेबां लोगो मोनदोंमोनलै 2021 मोननाय जि फिसाबोथ' 21आव दा नै 24आव जि देरबाय क्लास 7 जाबावबायसो सिगाङाव क्लास 4 मोनजां साफोर नुवाखै मिनियाफोरलाय 5 मोन ना देरबायनो थ' लोगोफोर द' दिनै माने नियाव थानोसै माने गहपुराव आरो ना गहपुरनि माबा गामि माबा गहपुरनि सारांगुरि गामि थ' अरुणाचला जास्ट 4 to 5 किल'मिटार आरो ना अरुणाचल बे बर्डारा थ' गाबोन न'आव समफोर जोङो इटारगा थांगोन इटारगानिफ्राय जिर' थांनायाव जों थांगोन बिनिफ्राय फैनानै जोङो नायनोसै उनाव मा जायोना प्लेनिंफोरानो थ' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय होनना बुंदो एसे गाबोन लोगो मोनखौ मा होनना बुं लोगोफोर ना गाबोन लोगो मोनसै ना एसे मोजां भिडिअ दायो जायै लोङै उन्दुनोसै आरो ना जेबो खामानि गैला बरियासो गाबोन न'खौ मोजां देखायनां आगैलानि